आं दाबो खयनो मोनाखै आंनि हिन्जावखौ फोग्ला जालांबाय खयनो नागिरनो रानजोब्बाय सिंनिया दाबो खयनो बसायनो मोनाखै दाना आङो खयनायनि गान जागोन आरोना खनदों आं एसे खयनायनि D-Lo Beats. अत्याचार मोनलांबायनो आंनि सिपा हौवानि थाखाय माला होगोन आं भां लोंबाय नोंनि बारा जाद्रायबाय दा 12 बाजि खयनो होआबा नोंखौ आं देनानै गारगोन दामगोन आं नोंखौ माला होनोब्रा नोङो आंनि सिपाखौ नेनैनो आङो फाग्ला जालांबाय रानलांबाय आंनि सिंनिया आयौ आफा इसोर आयौ मा जागा फैबाय आङो माथो सिपा मोनोमोनदों खर' गिदिंजोब्बाय आंना माबा बाबाखौ लोंनाय बादि जाबाय आंनिया भां लोंनायफोरानो माने बे खर' गाज्रि जानायनिफ्राय मानसिफोरखौ लेंदासो नुजोबो आङो पेन्टिस गाननाय मा गाननाय पेन्टिस सिला गाननायखौ नुजोबो मगननि राइस स्क्रेन खालामनाय बादि जाबाय एक्सप्रेस स्केन खालामनाय बादि जाबाय नुलाबायना दं बिरि बेराव